जोंनि आन्दलना गोख्रोंसिन जागोन आरो बेखौ जोङो दिनैनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जि जाथायखौ लानानै जोङो थांनाय जि आन्दलन सोलिबाय थानाय बेखौ जोङो दोनथ'नाय जादोंमोन 18 अक्ट'सिम मानोना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नाक भिजिट खालामनायनि थारिख दङमोन मैयानिफ्राय 16, 17, 18 नाथाय जों मिथिनो मोनबाय दुखुनांथाव बाबै जे बेवहाय नाक भिजिटआ खुनु खारन बा खुनु जाहोन फोरमायालासिनो बिथांमोना फैयासै आरो बेखौ लानानै जाय बेवहाय जोङो दाबि खालामदों जे प्रफेसार लाइस्राम लादु सिं भाइस चेन्सेलर बिथाङा सासे दायनिगिरि जाना दं कारापसन केसावहाय बिथाङा माने एरेस्ट जानायनि लामायाव जाय बिथु एन्टिसिपेटरि बेल लानानै दङ दा बिथाङा बेबायदि माखासे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि हेंथायै माखासे सिंजों बेबायदि नेगेटिभ एबा खेंसायै बिथाङा खेंसालियै माबा मोनसे गाज्रि हाबा मावनायनि एबा नाक भिजिटखौ बादा खालामनायनि बिथाङा माखासे रल प्ले खालामदों नामा बे जोंनि गासै फरायसाफोरनि गेजेराव बे सन्देह जादों आरो इउनिभार्सिटि एडमिनिस्ट्रेसनाबो माने बिथांमोनाबो गोमोदों आरो दिनैसिम IQACनि डाइरेक्टरनि सिम बिथांमोननियाव जेबो माने फिन माब्ला फैफिनगोन माब्ला नाक भिजिट जागोन बिनि जेबो गरन्थ जायाखै नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ बोखारनांगौनि थाखाय जि सोमावसारनाय लादों आरो बे सोमावसारनाया दिनै जों गाबोनहाय जोङो डेडलाइनखौ गाबोनसिम दोनथ'दोंमोन आरो जोङो 19 अक्ट'निफ्राय जागायनायनि जोंहा डेट दङमोन नाथाय गेजेरावनो जोङो सिगाङाव जिबादि माने BTC गभर्नमेन्टजों मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों जोङो ज' प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि प्रेजेन्सआव मोनसे सावरायनाय जादोंमोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो बेखौ दोनथ'दोंमोन लोगोसे बिथांमोनहाबो मानगोनां चेन्सेलर आरो गभर्नर अफ आसामनो बिथांमोनहा लाइजाम लिरहरदों जे माने बे सोमावसारनायनि जि एजेन्डा बा जि इस्यु बिनि सायावहाय गभर्नर बा चेन्सेलर बिथाङा गावनि इन्टारभेनसनखौ खालायनांगौ आरो बिनि थाखाय दिनै बिथांमोननिजों लोगोसे बिथांमोननि जोंनि मेम'रेन्डाम हरनाय बिथांमोननि लिरहरनाय आरो बिनि गेजेरावनो बिथाङा गभर्नर बिथाङा 20 अक्ट'बर खालि बिथाङा जोंजों सावरायगोन होननानै मोनसे सम बिथाङा जोंनो मिथिहोदों आरो बे सावरायनाया BTC गभर्नमेन्टजों मानगोनां प्रमद बर' चिफ बिथां थाफानायजों बे मोनसे सावरायनाय जानो गोनां बे डेट 20 अक्ट'बर खालि थिग जानानै दङ दा बिनिखायनो जोङो दिनै खावलायगोन जे बेवहाय नाक भिजिट जानायखौ जोंबो हास्थायो नाथाय खुनु बेबायदि कनस्पिरेसि जायालासिनो खुनु बेबायदि गोनो गोथोनि गैयालासिनो दिनै नाक भिजिटआ फैफिननांगौ आरो नाक भिजिटआ थाब जानांगौ जोंबो बेखौ हास्थायो मानोना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया एकाडेमिकेलि आरो सोलोंथाइ आरो गुबुन गुबुन बिथिङाव जौगाथायनि थाखाय बिथांमोननि एसेसमेन्ट आरो एक्रेडिटेसनखौ नांगौ दा दिनै जोङो बे जि गभर्नर बिथाङा आरो चेन्सेलर बिथाङा मान होनानै जोंनि सोमावसारनायनि इस्यु बा चेन्सेलर भाइस चेन्सेलरनि हेंथायै जि जोंनि इस्यु बेखौ लानानै बिथाङा सावरायनो लिंनायखौ जोङो बाहागो लागोन दा बियो जुदि फेलें जायोबा सावरायनायाव जुदि फेलें जायोबा जोङो बिनि अखानायैनिफ्राय जोंनि सोमावसारनाया गोख्रों मोनसे गणतान्त्रिक मोनसे सुबुं सोमावसारनाय बेयाव जाफिनगोन आरो जोङो बिथांखौ इमिडियेटलि बोखारनांगौनि थाखाय जोङो दाबो दाबि दैखांदों मानोना नाक भिजिटआ फैफिननायनि दिनैसिम दाबो दिन थारिख थिग जायाखै नाथाय बिथांखौ एनि टाइम दिनैनि समाव बेखौ बोखारनांसिगौ होननानै जोंनि दाबिया दाबो दङ आरो बिनिखायनो जोङो फिन बे मानगोनां आसाम गभर्नमेन्टनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि आरो मानगोनां चेन्सेलर इउनिभार्सिटि जेरै गभर्नर आसामनि गभर्नर बिथांनिसिम जोङो बे दाबिखौ लाखियो आरो बिथांजों सावरायनायसिमाव आरो सावरायनायनि उनाव सावरायनायनि गेजेरजों जेबो जुदि फिथाइ थायाबा जोंनि आन्दलना गोख्रोंसिन जागोन आरो बेखौ जोङो दिनैनि खौरांगिरि मेलजों नोंथांमोननिसिम जों बेखौ फोरमायो।